खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननायनि थाखाय आर'जलाइ गथायनाय समखौ बारायबाय। बिटिसिआव फार्स्ट बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टार सिजन 1 नि अडिशन। बिटिसि बिसायख'थियाव बाक्सा जिल्लानिफ्राय देरहालांनो हानाय बिजाथिफोरखौ बरायदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 23 जानुवारि खालि आसामाव दावबायफैगोन। 30 कौटि सुबुंफोरनो फैबाय थानाय दान मोननैसोनि गेजेरावनो कभिड-19 होबथाग्रा भेक्सिन होनाय जागोन, बुंदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। माइक्र'फाइनान्स कम्पानिया दाहार होगोन होनना थगायो, रां लानो फैनायाव सासे सुबुंखौ हमदों। चीननि रौनियाखौ भारतआ हगारफिनबाय। गुबुन महरगिरिफोरा कुमकुम भाग्यआव रणबीरनि आखुखौ नेवसिदों। दानिया आबुं रादाब। बिटिआर हालामनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननायनि थाखाय आर'जलाइ गथायनाय खालारखौ बारायबाय। फैगौ 25 जानुवारि खालारसिम बारायबाय। बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोसननायनि थाखाय आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालारखौ बिटिआरनि सीमा कमिसना गांसे नटिफिकेसन फोसावनायनि गेजेरजों आर'जलाइ होनायनि जोबथा खालारखौ बारायबाय होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बड'लेण्डआव थानो गोसो गैयै गामिफोरा सीमा कमिसननो आर'जलाइ गथायनानै ओंखारलांनो हागोन आरो हाबफैनो हागोन। सिगांनि बिटिएडिआव माखासे अबर' गामिफोरा आयेन बेरेखायै बिटिसिआव हाबसननायनि अजद होनानै बिटिसिनिफ्राय ओंखारलांनो आरो गामि दानख'नो थाखाय गोलाव सम सोमावसारनायबो जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै बिटिआर गोरोबथायाव गामि दानख'नायनि दफाखौ लाफानाय जादों। गोजोनथाव खौरां, जाय खौरांखौ जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाबो फोरमायनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानोना फैबाय थानाय बोहैथि दान जानुवारिनि 17, 20, 31 आरो फेब्रुवारि दाननि 4 खालारखालि फार्स्ट बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टार सिजन 1 नि अडिशनआ जानो थांगासिनो दङ। खौरां आरो फोसावलायनि गेजेरजों मोनथिनाय बादिब्ला अडिशना बिटिसिनि मोनब्रै जिल्ला बाक्सा, उदालगुरि, चिरां आरो क'क्राझाराव खुंफुंजागोन। बेनि गेजेरजों आसामनि दाब दाब जायगानि जाय बिथांमोना बे बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टार सिजन 1 नि कम्पिटिशनाव बाहागो लानो हांखुर जानानै दङ, बिथांमोनखौ बाहागो लाफैनो हागोन होननानैबो मोनथिहोबावदों। 11 जानुवारि समबारखालि मुसलपुर जिल्ला इउपिपिएल आरो एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि मुसलपुर गेवलां फोथाराव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंफुंजादों। जाय बिजेपि आरो जिएसपि हानजानिफ्राय रायजो राजानि मददजों थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बाक्सा जिल्लानिफ्राय देरहालांनो हादों, बिथांमोनखौनो बरायनाय जादों होननानै खौरांनि गेजेरजों मोनथिनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव 24 नं मुसलपुर बियाबनिफ्राय देरहालांनो हानानै रायजोआरि जौगाथायनि खामानि बिफाननि बिथोनगिरि राकेश ब्रह्म बिथाङा फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां रायजो राजानि हान्था मेला खाबुनि थाखाय बिटिआर ओनसोलाव 700 किल'मिटारनिबो बारा गोलाव लामा बानायनानै होगोन होननानै खौरांगिरिफोरनि जोहै मोनथिहोनाय जादों। बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगाथायनि खामानि मावलांनो गोख्रोंसिन थांखि लादों होननानै फोरमायदों। आरो बिटिसि आबादारि बिफाननि मावफुं सोद्रोमा धनेश्याम दास बिथाङा बुङोदि थांनाय गोजाम सरकारा आबादारि बिथिङाव जेबो जौगाथायनि खामानि मावनो हायाखैमोन। लोगोसेनो आबादारिफोरनि थाखाय सफैखानाय मेसिन, जोलै बेगर, फुलि बायदिफोरखौ बोथोर थांखांनायनि उनावसो एसे एनै राननानै होनायखौ आबादारि बिथिङाव रायजो राजानि थाखाय जौगाथायनि खामानि मावनो हायाखैमोन होननानै अजद दैखांदों। लोगोसेनो फैबाय थानाय समाव प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगाथायनि खामानिखौ गोख्रोंसिन खामानि मावलांगोन होननानै फोरमायथिदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया फैगौ 23 जानुवारि खालि आसामाव दावबायफैनो हागौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आसामनि केबिनेट मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि फैगौ एप्रिल दानाव खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ लोब्बा लानानै गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायफैगोन। बबेखानि
मिरु नखर मन्त्रि अमित शाहयाबो फैगौ 24 जानुवारि खालि आसामाव दावबायफैनानै कक्राझार आरो नलबारियाव बानजायनो गोनां बिजेपि दोलोनि बिसायख'थियारि फोसावदिंनाय सुबुंखौमायाव बाहागो लाफैगोन होननानैबो मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। रायजो सोरखारा माइक्र'फाइनान्स कम्पानिखौ जेसेबांनो होबथानो नाजाया मानो बिसोर सरासनस्रा रायजोफोरखौ लुथिनो नाजानाया दासिमबो जोबनानै थाङाखै। जाहोनाव माइक्र'फाइनान्सनि मुङाव रां लानो फैनानै रायजोफोरजों सासे सेंग्राया हमजाबाय। मोनथिनाय बादिब्ला आमिनुल इस्लाम मुंनि सासे सेंग्राया कानपुरनि तेतेलिस्रानि गुबुन गुबुन जायगाफोराव गावखौ सिलचरनि चन्द्रबंशी निधि लिमिटेड मुंनि माइक्र'फाइनान्स कम्पानिनि होनना सिनायथि होनानै सा 50 आइजोफोरनिफ्राय रां दाहार होनायनि मुङै 2600 राङै जमा होनायनि खोथा बुंदोंमोन। थिग बिब्दिनो दासिम सा 22 आइजोफोरा 500 राङै रां जमा होनानै बोसोरसे बारलांनायनि उनावबो रां दाहार मोनैयाव फिन रां होनायनि खोथा बुंफैनायाव आमिनुल इस्लामखौ हमनानै लाखियो। खौरांनि जोहै मोनथिनाय बादिब्ला मोननो गोनां रांखौ मोनफिनाब्ला पुलिस बिफाननि मदद लानाय जागोन होननानैबो थगायजानाय आइजोफोरा बुंथिदों। थांनाय साननैसो सिगाङाव भारतनि रौनियाया चीननि सासे रौनियाखौ हमनाय जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला लादाखनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलावनो हमनाय जादोंमोन। हमनो मोननाय चीननि बै रौनियाखौनो भारतआ गथायफिनबाय होननानै मोनथिनाय जादों। मोनथिनाय बादिब्ला समबारखालि फुंनि 10 रिंगायाव चीननि पिपल्स लिबारेशन आर्मीनि आखायावनो भारतआ गथायफिननाय जाबाय। कुमकुम भाग्यआ जाफुंसार टेलिभिजन दिन्थिफुंनायफोरनि गेजेराव मोनसे आरो स्क्रिनआव बयनिख्रुइ साबसिन जानायनि थाखाय टिआरपिआ बयनिख्रुइबो गोजौआव। दिन्थिफुंनायनि गाहाय महरगिरि शब्बीर आरो स्त्रीमोनखौ जावजा फावखुंगुर महरै बयबो मोजां मोनो आरो बेहाय जेबो सन्देह गैयादि महरगिरिफोरनि सायाव गोबां सावरायलायनाय आरो बिसोरनि आखुफोरा दिन्थिफुंनायनिफ्राय गोहोम खोख्लैदों। लोगोसे नायगिरिफोरा प्राची आरो रणबीरमोननि गोदान आथालनि जावजा आखुखौ फसायदों। मोनथिनाय बादिब्ला नायगिरिफोरा रणबीरनि दिन्थिफुंनायफोरखौ फसायनायजों लोगोसे रणबीर आरो प्राचीमोननि रमान्टिक आखुनि फाव खालामनायखौ नायनो लुबैदों। नाथाय फाव खालामनायनि थाखाय कृष्णा कलखौ साइन खालामनायनि सिगां दिहुनगिरिफोरा खायसे महरगिरिफोरखौ फाव खालामनायनि थाखाय सोलाय-सोल' खालामनायाव गनायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।